जयेन जानायनि खारना बेनो माने मेनलि साननायनि दायथ'आ इयुथ्सफोराव थायोथ' जोंनि बिमा बिफाफ्राथ' लेखा रोङा फरायनाङा बिसोरथ' जेबो मिथिया दा बेयावहाय फैनानै आं सानो मोजां माबा मोनसे जागोन बेनिखायनो जोङो जयेन जानाय जादों सिगाङावथ' मावबोनाय दङमोन ओमफ्रायहाय इउनिभारसिटियावबो बिजिएस हिसाबै मावोमोन आङो ओमफ्राय दा फरायनायाबो जोब्बाय बेनिखायनो बेवहाय दिनै अफिसियेलि जयेनिं जानाय जाबाय University of Surya GS. बुसुनि स्टुडेन्टस इउनियन Students Union. दिनै जयेन जाबाय मा मिजिं थिगोन BPF आसा खालामो फैबाय थानाय समावहाय बेबायदि BPF दोलोआ सरकार दागोन आरो बेबायदि इयुथ्सफोरनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै बेनि थाखायनो जोंबो दिनैहाय जयेन जानाय जादों आरो जिहेतु इउपिपिएलआ बर्तमान बिटिआर सरकारखौहाय माबोरै मा जयेन आं मालायनि माबाखौ बारा बुंनो माबा गोसो गैया बिसोरनि गावसिनि आइडियलजिजों सालायथों बाट जोंनि माबाया फुलफिल जायाखै आरो ना बेनि थाखायनो जोंहा इयुन दंना आरो जोंनि इयुन जोलै दंबावो फैगोन बेबायदि इयुथ्सफोर दा जोंनि माबाफ्रा बेबायदि जाहाथे मोजां जायो बयबो सुबिदा मोनो मोजां रोखोम बेनि थाखाय आरो नोंथाङा बुंगोन नामा जे दानि सरकार बिटिआर सरकार बिथांमोना इयुथफोरनि थाखाय जेबो सुबिदा बा माबा मोनसे खालामनानै आं बुंनो सानादि माने जेबोद्राय बेबायदि सुबिदा गैया दङ बेयावबो माखासे खालामदों बाट माखासे खिनियावहाय बेबायदि खम जानायखौ जोङो नुनो मोनदों बेनि थाखाय आरो बेबायदि सरकारा फैयोब्ला साबसिन बेबायदि BPF दोलोआ बेबायदि मावगोन बेबायदि आसा खालामनानै जों फैनाय जाबाय आरो जोङो हालांबाजा नर्थ मम्बारगुरि Current student of YZNTU, Tribal University, study in the Political Science and the Human Rights. दा आंनि दिनैनि जानाखि बे बड'लेण्ड पिपल फ्रन्ट बे राजनितिक हान्जायाव जयेन जानायनि जाहोना जाहैबाय जानाखि राजनितिक हान्जाफोरा गावबा गाव आइडियलजिखौ लानानै खामानि मावो बे आइडियलजि बिनि माखासे फिल'सफिसफोरखौ मोजां मोननानै आं सासे स्टुडेन्ट जानानैब्लाबो आं दिनैहाय बे BPF राजनितिक हान्जायाव जगदान जानाय जादों दा जगदान जानायनि खारना बेनो आं गिबियाव बुंदों आइडियलजिखौ आं मोजां मोनो मानोना जाय आइडियलजियाव जाथि माहारि आरो जोंनि 6 शेड्युलनि माखासे राइट्स एन्ड प्रायरिटिस दं बेफोरखौ बै समावहाय जानाखि दानि अपोजिशन पार्टि BPFआ गावसिनि समावहाय मोजांथारै रुल खालामनानै दोनदोंमोन आरो बैफोरनाखि रुलफोरा जोंनियाव थानायखायनो जोङो गोबांथार माखासे मोनफुंथायफोरखौ मोननो हादोंमोन नाथाय बावैसो सिगां माखासे जा सरकार जालांदों आरो दासिमबो जाय सरकारा दङ बिनि सायाव इयुथ्सफ्रा बारा सेटिसफाइ नङा स्पेसियेलि आं मारै इयुथ्सखौ बुंनो थाङा खिन्थु जानाखि आंनि कारेन्ट भिजनाव आं नुदों इट्स नट सुइटेबल एन्ड सेटिसफेक्टेबल फर द इयुथ्स दा आंनि बुंनाया बे आरोना BPF दोलोआ इयुथ्सनि थाखाय बेबायदि सेटिसफाइड खामानि मावनो हागोन होनना मिजिंथियो नामा एक्जेक्टलि बेबो नङा जाय राजनितिक दलाव हाबो बेनि माखासे आइडियलजि एन्ड फिल'सफिसखौ मोजां मोननानै हाबो दा BPFआबो मोजां मावजोबगोन होननानै बे नङा खिन्थु बिनि आइडियलजि फिल'सफिफोरखौ मोजां मोननानै आं हाबदों जाहाथे बे आइडियलजि फिल'सफिया आंजों गोरोबदों दा आं बेनिखायनो जगदान जादों मोजां मोननानै बिनि आइडियलजिखौ बे আমি আগতে ভাটিপাৰা প্ৰাইমাৰী ইউপিপিএলৰ আণ্ডাৰত IT চেলৰ কাম কৰিছিলোঁ আমি দল ত্যাগ কৰাৰ কাৰণ হ'ল ইউপিপিএল দলে যি ধৰণৰ উন্নয়নৰ কথা কয় আৰু পৰিৱৰ্তনৰ কথা কয় পৰিৱৰ্তনৰ শ্লোগান দি চৰকাৰ গঠন কৰিছিলে সেই পৰিৱৰ্তন আমি দেখিবলৈ পোৱা নাই আৰু বিগত সময়ছোৱাত হাগ্ৰামা মহিলাই নেতৃত্বত যি ধৰণৰ উন্নয়ন হৈছিল তেনেকুৱা ধৰণৰ উন্নয়ন আমি লক্ষ্য কৰা নাই আৰু আগন্তুক দিনত অকল একমাত্ৰ বিকল্প হিচাপে BPF দলে BTCৰ সামগ্ৰিক উন্নয়ন কৰিব পাৰে আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক বিশ্বাসত লৈ আমাৰ হাগ্ৰামী মহিলাই ডাঙৰীয়া আগতেও কাম কৰিছিল আৰু আগন্তুক দিনতো কাম কৰিব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ মোৰ নাম মোগল আলী শেখ
আমাৰ বৰ্তমান MLA চিটটো পৰে এই বাওখংগুৰি কনষ্টিটিউৱেঞ্চি আৰু MCLA 11 নম্বৰ বাওখংগুৰি। কেইজন সোমাইছে? আমি এতিয়া 20জনমান সোমাইছোঁ। কেইজন হয় টোটেল? টোটেল আমাৰ আছিল আজি 20জন, আৰু আছে, লাহে লাহে আহিব। আৰু আছে সদস্যসকল, আমি যোগাযোগ কৰি আছোঁ, তেওঁলোকে আহিব। সব ইউপিপিএলৰ পৰা হয়। কেতিয়াৰ পৰা ইউপিপিএলত কাম কৰি আছে? অতি সোনকালে আমি UPPLত যেতিয়া জন্মলগ্নৰ পৰাই কাম কৰি আছোঁ। আৰু বহুত সদস্য আছে, তেওঁলোকেও যোগাযোগ কৰা হৈ আছে। অতি সোনকালে তেওঁলোক UPPLত যোগদান কৰিব। ইউপিপিএলৰ কাম কৰাটো আপুনি ভাল পায়? UPPLত প্ৰথমতে আমি প্ৰমোদ বৰাই যিটো উন্নয়নৰ কথা কৈছিল আৰু যিটো পৰিৱৰ্তনৰ কথা কৈছিল, সেই পৰিৱৰ্তনৰ সোঁতত আমি যুৱ প্ৰজন্মই যি আশা কৰি গৈছিলোঁ, সেই আশা একবাৰে মষিমূৰ হৈছে। চাওক, বিগত প্ৰায় 4টা বছৰ হ'ল, আজিলৈকে এটা এডভাৰটাইজমেণ্ট দিব পৰা নাই। আমাৰ দিনক দিন আমি বুঢ়া হৈ গৈ আছোঁ, আমাৰ বয়স উকলি গৈ আছে। আৰু হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰ দিনত যি এডভাৰটাইজমেণ্ট BTCৰ যিখিনি পোষ্ট BTCতে হৈছিল, কিন্তু UPPLৰ মিলিজুলি চৰকাৰে কি কৰিল, আমাৰ যিখিনি এডভাৰটাইজ হ'ব লাগে BTC এৰিয়াৰ, এইটো বৰ্তমান নিয়ন্ত্ৰণ হৈ আছে দিছপুৰৰ পৰা। তাৰমানে কি হ'ল, আল্টিমেটলি BTCৰ কোনো ভেলুৱে নাথাকিল। যিখিনি ক্ষমতা থাকিব লাগে সেই ক্ষমতাখিনি নাই। মই পৰিয়ালৰ মুৰব্বী, মই যিখিনি সিদ্ধান্ত ল'ম সেইখিনি সিদ্ধান্ত মই ল'ব নোৱাৰোঁ, বেলেগ এজনে লৈ আছে। ঠিক তেনেকৈ BTRতো এনেকুৱা হৈ আছে। BTRৰ যিখিনি উন্নয়নৰ সিদ্ধান্ত প্ৰমোদ বৰাই অকলে ল'ব নোৱাৰে। যিহেতু এলায়েন্স গভমেণ্ট হয়, তেওঁলোকে দিছপুৰৰ পৰা নিৰ্দেশ নোহোৱালৈকে যিকোনো কাম কৰিব নোৱাৰে। গতিকে যিখিনি আমি শিক্ষিত নিবনুৱা হিচাপে যিখিনি আশা লৈ আহিছিলোঁ, এডভাৰটাইজমেণ্ট হওক কিবা হওক, এতিয়ালৈকে এই এডভাৰটাইজ এটা দিব পৰা নাই। এইটো বহুত দুখজনক কথা। আৰু মোৰ দৰে বহুত যুৱক আছে, শিক্ষিত যুৱক আছে, এওঁলোকৰো এই 4টা বছৰ যে এওঁলোকে কাৰ্যকাল চলাল, একেবাৰে ইউজলেছ হ'ল। কাৰণ নিবনুৱাখিনিৰ কাৰণে একো কৰিব নোৱাৰিলে, কোনো এডভাৰটাইজ দিব নোৱাৰিলে। কি দায়িত্ব আছিলে আপোনাৰ? আমি IT সেলত কাম কৰা, ছ'চিয়েল মিডিয়া চোৱা। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिव आउटलेट आरो दतमा फेस्टिव आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसुर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।